Salbari. Good morning लोगोफोर आङो नै बेरे फुंजानि मोनसे ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय अननानै जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोनाव सौहैयो आरो लोगोफोर ओमफ्राय नै दिनै सान्दुङा जि गोसा आरो दिनै नै फुंनिफ्रायनो गोलोमजोबखादो नै ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो न'आव मा मा मावनानै देखायनो हायो नोंथांमोननो आं शेयार खालामना होलांनोसै दिनै आं मा मा मावनो हायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै दिनै आङो बामलेमा हुगारनो नागिरदों आरो जि बामलेमा जाना दङ दैज्लां बोथोराव एख' मावनो सोलाबाखैमोन लोगोफोर आरो नै दाबो सोलाबबाबो गथ'जों गथायजों एकदम मावनोनो हाया उन्दै उनला गोनांफोरजों नै दा गाबबायानो थायो गथ'फ्राबो थेवब्लाबो अरजाला लोगोफोर नै आङो मा होनो बामलेमा माखाखौ एसे बुस्रिना लाग्रोनो नागिरदों आरो लोगोफोर नै नायनाय जि बामलेमा जादों आरो जोंहानाव नै एकदम लाजाखाया नोंथांमोनाव बेफोरबायसा बामलेमा जायोना नै लोगोफोर एकदमबारे बामलेमा बुस्रिबाबो बुस्रिख'नो हाया नै जि बायसा बामलेमा सोंथेजोबदों नै इमाखा बामलेमाखौ आं बुस्रिनो नागिरदों आरो लोगोफोर नै ओमफ्राय रुमनि अबस्था लोगोफोर बुंजाया बेसे आबाद खालामनो रुमनि अबस्था फिसा फिसौ थाबाथ' जाखाथारा नै माबायसा रुमानो नायजाखाया नै ओइ बिफाया बाबुखौ दसे लाथ'बानो जायोहाय आं नै बामलेमा बुस्रिहांदो मा सिथार इसोरो अलसियाथार थांबाय दा माबाय नोङो जि मैला ओंखारखाबाय सर बेसेबा बादामालि जाना दंखायोमोन बामलेमा जाना दंखायोमोन गोदान मडेलनि माइरं जावनायनो लोगोफोर दालानि गोनांथि गैया फिस्लायलायनाया खननै जावनांगौ लोगोफोर खननै जावबाय जोंहा ओमफ्राय दा नै खनसेखौ होबावबाय ओमफ्राय दालानि गोनांथि गैला आरो माने ओमफ्राय सान्द्रिनिबो गोनांथि गैला खारखा जुखायो माने माबा गैखायाना इयाव मा होनो माइगाब गैखाया नालाय खननै होबानो जाबाय आरो गोलोमजोबलायबाय लोगोफोर ओमफ्राय माबाखांबाय आरो आं बुस्रिखांबाय जि साफा नुबाय बुस्रिखांजोब्बाय नै लोगोफोर बुस्रिखांनानै जि मोजां मोनबाय आरो गोसोखौ दिनै इफोरबायसा बुस्रिनो मोननानै जि मोजां मोनबाय आरो गोसोखौ नै एसे स्र' नुलायबाय आरो बेफोरबायसा बुस्रिनो मोनबाथाय स्र' मोनोहाय ना लोगोफोर गोसोखौ ओमफ्राय आंहा दिनै न' बुस्रिनो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो गरमबाबो बुस्रि बुस्रा खालामनानै ओमफ्राय दायो नै मुस्रि तुस्रिफोरखौबो स्र' सुस्र'ना होनोसै ओमफ्राय खामानिखौ एसे गनाय बायदि मोनसिगोन आरो माने जोबनाय बायदि मोनसिगोन दांना बाबा दांना खांख्राइबो हमहैदोंमोन जानो खांख्राइ मोनबोदों इनिफ्राय ना बोथियाबो मोनबोबाय आरो ओमफ्राय बेखौनो दिनै जानांसिगोन आरो लोगोफोर मा मा रायलायनायहायलै होनदो एस रायलायनायानो बर'बो नङा इंलिसबो नङा मा रायलायनायलाय नै आरो इमाखा खामानि दं आरो मुस्रि सुनाय मानाय इमाखाया एकदमबारे दंखल गुरियानो बुंजोबना दं आरो नै लोगोफोर जियानि जि माखाखौ स्र' सुस्रा खालामसै सान्दुं दुंनायावनो जि गरम लोगोफोर दिनै सान्दुं दुंनायखाय ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां एसे बामलेमा बुस्रिबाथाय एसे जोराव जोथाव मोनोना गरमाव ओमफ्राय लुस्रबनानै लाबाय आरो आङो लोगोफोर ओमफ्राय एबार संनायनि लाहार फाहार आरो सानजौफुबो जासिगोन नालाय संनायनि लाहार फाहार ओमफ्राय मा संनाय जायो लोगोफोर नै ओंख्रिफोरा सबाय संनो नागिरदोंमोन आरो सबायजों नाथुर ओमफ्राय नै आरो खांख्राइबो दङ ना बोथियाबो दङ खांख्राइजों मैथा संनोसै ओमफ्राय सबायजों नाथुर संनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आं सबायखौ एवफ्रामना लानोसै एसे एवस्राबाथाय मोदोमा जाहैबाय ओमफ्राय एसे एवस्रोमबासो गोथाव जायो मोदोमो ओमफ्य नै सारायाबो दुंबाय आंना एवस्राबनानै जालाबायनोसै लोगोफोर एकदमबारे नै ओमफ्राय लाल साहा फुदुंगासिनो आरो सासेया गेस मोनसेयावनो सानै साथाम नांगौ आरो जोंनो लोगोखौ ओमफ्राय नै एवस्रोना लालाबायबाय आं ओमफ्राय एसे माबायाव मा होनो उलाराव खुस्रोनानै
एवब्रबनानै जावनोसै ओमफ्राय आरामसे संनोसै टेस्टि संनोसै आरो ओमफ्राय लाल साखौ फुदुंबाय दङ लाल सा लोंग्रोनोसै ओमफ्राय संनोसै आरो सबाय मोननोबो जि टाइम नांगौहाय लोगोफोर बेसेबा टाइम नांगौहाय ना लोगोफोर सबाय मोननोबो सबाय ओंख्रिया मोनबायानो आंना लोगोफोर नै सागं सानानै लाबाय आङो दुफु मोनबायानो नै ओमफ्राय नाखौ एवफ्रामना लाखादोंमोन आरो नाथुरखौ नै ओमफ्राय नाथुरखौ एवफ्रामना लाखादोंमोनलै ओमफ्राय होना होनोसै आं लोगोफोर खम टेस्टि जाखासिगोन इयो लोगोफोर नै सबायदो एकदमबारे गोजा जालायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आं नागा दुन्दिया होना होनोसै गंगार मस्ला ओमफ्राय एकदम टेस्टि जानोसै आरो जाहार बिजौ जालिया मैथाजों खांख्राइबो संगासिनो आङो नोंसोरनो एसे खिथेनि र' ओमफ्राय नै मोनबायानो लोगोफोर आंना ओंख्रिया जि साफा मोनबाय आरो एब्र' एसेसोहाय लोगोफोर गोथाव जाबाबो जायाबाबो ओमफ्राय नै नगा दुन्दियाखौ होना होबाय आं मोदोमनायनि एसे टेस्टि जागोन ना जायाखै एसे साखिना नायनोसै र' गोलोमफ्रुलायबाय लोगोफोर जि गोसा आरो दिनै सान्दुङा जि गरमखाबो ओमफ्राय नै आङो ओंख्रिखौ साखिनोसै आरो टेस्टि जागोन ना जायाखै गोथावानो मा टेस्टि जाखादो गोथाव जाखादो निजिनि संना नालाय गोथाव नङाबाबो गोथाव होनना लानांसिगोन आरो मालाया गोथाव मोनलायि दामोन ओमफ्राय जि गोथाव मोनबाय आरो आं ओमफ्राय जोंहा आरो बिदाव जालिया खांख्राइजों मैथा संदो आरो नोंसानो एसे देखायनि र' आङो सान्दुं गोसायाव जि गोथाव जाखागोन खांख्राइजों मैथा जि टेस्टि जाखागोन लोगोफोर खांख्राइजों मैथा सबायजों नाथुर होख्लायनांसिगोन जानाया आं जि गोथाव मोनजायो लोगोफोर खारदै ओंख्रिबाथाय बांसिन खहाबो आरो ओंखामफोरा ओमफ्राय अनला सबाय मोनजाबाथाय एकदम बिराद मोजां मोनो आरो आंहा सबाय ओंख्रै अनला ओंख्रै इदिबाथाय बिराद फसायखायो आरो आंना ओंखामाबो खबसे बारा हाबलायगोन आरो ओमफ्राय आंना मोनबायानो ओंख्रिया दायो ओमफ्राय मैथायाल' मोननांसिगौ आरो ओमफ्राय जानायनि लाहार फाहार जानोसै ओजाहा ओमफ्राय जि गरमहाय लोगोफोर नै अराव संबाथाय बिराद गरम जायो आरो सालबारि एबसुनि आन्दाराव बेवहाय आंहानि फिसालाबो दङ आरो जि मोजां जादों आरो खेलाया लोगोफोर खेलाखौ नायलांदो आरो जादों आरो बेवहाय जोबोद मानसिफोर नायफैदों आरो मानाव फैदोंमोन आरो नै ट्रफिखौ नाजावनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गोबारै होख्रावनानै सेलेब्रेट खालामनो नांगौ Berapa deh kepse? 1, 2, 3. 1, 2, 3. बयनिसिमबो नैबे हाबाफारियाव सौफैनानै मदद खालामनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर